राइस मोननै थाइजौ गोजा गोजा नोंथांमोना जायोबा जानो हागोन हानाय हानाय अखा हानायाव गेसाव दंना गैया देखायनानै होनि मा जाबावो लाबनो नोंना आराम खोमा जेबो नङा अबाव हगोन दा आदैया माबायदि मोनदों दाननानै आराम मोनाखै अखा हादोंना सिदोब सिदोब नामा प्लास्टिक सोबना बेखौनो बानलुआ ओरैनो थांबाय खोमा इयो बेगरसोमोन खोमा ना What angle जागोन ना जोंहा Kemarin lagi udah naik kelas ya? Karot ini. Oh, sana langsung dengan. Ini karot. Kota tu kota besar yang ke. Thank you. Oh, bu.